UPPLৰ লগত আমাৰ এলায়েন্স নাথাকে। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरग्रोनानै दिनै आङो दंफैयो मिलन बाजार। बेवहाय जय भारत पार्टी गठननि बेवहाय गोदानै केन्डिडेट गसंनाय जागोन। बिथाङा सोर आङो मिथिनानै लागोन। गोदानै दाजानाय जय भारत गठननि केन्डिडेट सार रनेन बरगयारी। आङो दिनै जोंनि बे जय भारतनि दारै निसिमा हिसाबै आङो जय भारतनि सासे केन्डिडेट हिसाबै बिजाथि हिसाबै आङो सासे दाबिदार। दा जुदि केन्डिडेट हिसाबै जुदि टिकेटखौ जोंनि केन्द्र लिडारफ्रा बा सारमोना जुदि होयोब्ला आङो निस्सय निसिमाव केन्डिडेट हिसाबै महरै नुजागोन आरो आङो माने बे जय भारतनि जुगिदियैनो आङो रायजो राजाखौ सेबा खालामगोन। रायजो राजानि गांनाय उखैनायखौ आङो सुफुंनो थाखाय हाजासे सेस्था खालामगोन आरो साफ्रोमबो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ आङो खौसेथियै लानानै जोंनि बे निसिमा ओनसोलखौहाय आङो लुखांनायनि मोनसे सिमांखौ लानानै आं आवगायगोन। दा नैबे निसिमा हिसाबैहाय नोङो बेसेबांसो मासे भट लानानै मोननानै देरहानाय? आङो निसिमायाव टटेल 50नि सामथिं एबाब दङ। बेयाव आङो गासैबो जाथि जनगोष्ठीनि भटखौ लानानै आङो 17निफ्राय 18सिम भटआव देरहानानै थांगोन। बियो स्पष्ट खाथां जागोन। दा सारनि दा फैगौ 2025नि जानो गोनां बिसायख'थि, दा बेवहाय सेम्बोलखौ होनाय जादों। सेम्बोला जोंना आंनि जिथु सेम्बोला बियो बोल्लाथिर जागोन। बोल्लाथिर। दा जोङो बयबो खोनाबाय जय भारत गठननि बिजाथि महरै जोंहा सार रनेन बरगयारिया गसंनानै दङ 2025आव। दा जोङो बयबो जेन फैगौ 2025आव बोल्लाथिर सार रनेन बरगयारिनि सेम्बोला बोल्लाथिर जागोन। दा सारा बे जोंनि निसिमा ओनसोलाव जुदि देरहानानै थाङोब्ला मा मा मावनायनि थांखि लादों नोंनि बिबेकआव? जोंनि बे निसिमा ओनसोलफ्राव दाबो गोबाङैनो अफसाइडफोर दङ। जेराव लांखार ब्रिज बेफोरो प्रब्लेम दं। ओरै नोङो आमगुरिजों माख्रा ब्रिजनि मोनसे प्रब्लेम दं आरो ओरै मोनसे नांगलभाङा ब्रिजनि मोनसे जाथायनि प्रब्लेम दङ आरो बे ओनसोलफ्रावहाय दैनि प्रब्लेमा दाबो जोबाखै। गथे बिदिनो गोबां रायजोनि संसार जानाय बेलायाव खुथिनाथि प्रब्लेमफोर दङ। बेफोरखौहाय आङो रायजोफोरजों बुजाफुरानि गेजेरजों बेफोर खामानिखौ मावलांनो थाखाय थिरांथा दं। बिथाङा वार्कार हय थिग, ओमफ्राय पार्टियाव डिमान्ड खालामदों बे थिग। डेम'क्रेसि कान्ट्रियाव पलिटिकेल पार्टिया थायो आरो पलिटिकेल पार्टिनि हान्जानि जिखुनु वार्कारा बा पार्टिनिफ्राय टिकेट बा माबाखौ दाबिनो हायो, मोन्थाय दं आरो बियो बयहाबो अधिकार दं। बे हिसाबै बिथाङा डिमान्डसखौ होदों, बे थिगैनो दं। खिन्थु जोंबो टिकेट प्रदान खालामनो हानाय बा होनो हानाय माने इख्तियार जेनोखि अथरिटि बे जोंनाव गैजोबा। दा बिथांखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे मोजाङै मावनानै रायजो राजानि मेगनाव मोनसे जनप्रिय बा पपुलार माने बेखौ लाबो आरो रायजोजों अथ'प्रथ' जड़ित जानानै रायजोनि गांनाय उखैनाय बिभिन्न समस्या दं। जेनेबा बिथाङा होनदों हानिबो दं, बायदिसिना एंगेलाव दंजोबो प्रब्लेमा। बार्निं जेनोखि समस्या बे थाखायो आरो बेखौ सुस्रांलांबाय थानांगौ, बे नियमखा। दा बे हिसाबै बिनि टिकेटनि बेलायाव जोङो हेफाजाबखौ जथेस्थ' होगोन। बुंनानै लादो जों माने फ्राय 99% जों होगोन। मानो होनबा बेनोसै वार्कारा, एक्सट्रा दस्रा गैया नालाय। दा मोननायनिबो सम्भाबनाया दङ। बोलो होनानै मावनानै जुदि गावनि पारफरमेन्सखौ मोजां देखायोबा गावनि मोननाया बे निस्सित आरोखि। ओमफ्राय बे खेथ्रआव
जोङो बेखौनो होनगोन जुदि गाव मोजाङै मावनानै जुदि रायजोजों मोजां गुड कपारेसन थायोबा खालामलायोबा देरहानाया बेहा निश्चित दं आरोखि सिउरिटि दं देरहानानै थांगोन बेबो सिउरिटि दं मानो होनबा जों जिल्लानिफ्राय जेनोखि तत्ताबधन खालामदों एनकुवारि खालामनानै जों जिखिनि कमिटिफोर बानायदों मावलायगासिनो बाहाय जोंनो माने स्टेटास जिथु रिपर्ट बे रिपर्टनि सायावसो जों बुंनो हागोन ना जों ओरै सोरनिबा गेजेराव थांनानै जानला मोनला बुंबाबो जायाना दा बे हिसाबै थांनाया देरहालांनायनि पुर्न सम्भाबना दं आरोखि गुबुन गुबुन दलनिफ्रायबो आं बिसोरखौ बुंदों আজি আমি চিৰাং জিলাৰ অন্তৰ্গত নিচিমা ব্লকত আমি জেবিপি অৰ্থাৎ জয় ভাৰত পাৰ্টিৰ হৈ আমি ইয়াত এটা সভা আয়োজন কৰা হৈছে আৰু এইখন সভাত আমি অংশগ্ৰহণ কৰি খুব আনন্দিত হৈছোঁ কাৰণ যিটো লক্ষ্য উদ্দেশ্যলৈ আজি জয় ভাৰত পাৰ্টিয়ে ৰাজনৈতিক দল অসমত আঞ্চলিক দল হিচাপে গঠন কৰা হৈছে আমাৰ শ্ৰীযুত তিহাৰু গড় ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু এই দলখন মূলতে নেতৃত্ব লৈছিল প্ৰয়াত নেতা আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি প্ৰদীপ নাগ ডাঙৰীয়াদেৱে আৰু এখেতৰ উদ্দেশ্য লক্ষ্য আছিল কি অসম তথা বিটিচিত যিমানবোৰ পিছপৰা জাতি জনগোষ্ঠী আছে সাংবিধানিক যিখিনি ন্যায্য প্ৰাপ্য মানে চৰকাৰৰ ফালৰ পৰা যিখিনি পাবলগীয়া মানে আজি ক'বলৈ গ'লে ভাৰত স্বাধীন পিছৰ পৰাই কংগ্ৰেছ দলে দীৰ্ঘ সময় ধৰি মানে ৰাজত্ব কৰিছে শাসন কৰিছে তথাপিও মানে জনগোষ্ঠীটোৰ বিশেষকৈ পিছপৰা জাতি জনগোষ্ঠীটো মানে যি ধৰণে হয়তো সুবিধাখিনি পাব লাগিছিল বা সুবিধাখিনি মানে প্ৰদান কৰিব লাগিছিল এই সকলো সুবিধাৰ পৰা হয়তো মানে বঞ্চিত হৈছে ইয়াৰ পিছত চাওঁতে চাওঁতে আহিছে অসমত এজিপি অৰ্থাৎ অসম গণ পৰিষদ প্ৰফুল্ল মহন্তৰ নেতৃত্বত মানে যিখিনি অসমত শাসন কৰিছিল তেতিয়াৰ দিনতো মানে যি ধৰণে হয়তো পিছপৰা জাতি জনগোষ্ঠীটো আগবাঢ়িব লাগিছিল বা যিখিনি সুযোগ সুবিধাখিনি পাব লাগিছিল তেতিয়াৰ দিনতো কোনো মানে সন্তোষজনক ফল আমি দেখিবলৈ পোৱা নাই ইয়াৰ পিছত আহিল আমাৰ বিজেপি অসমত আৰু তেতিয়া বিজেপি অসমত অহাৰ পিছত মানে আদিবাসী ছাত্ৰ সন্থা তথা প্ৰদীপ নাগ নেতৃত্বত এওঁলোকৰ লগত আলোচনা কৰিছিল বিশেষকৈ আমাৰ নৰেন্দ্ৰ মোদী অমিত শ্বাহ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা সকলৰ লগত আলোচনা কৰিছিল যে অসমত যদি বিজেপি চৰকাৰ আহে তেতিয়া আদিবাসীসকলক 6 মাহৰ ভিতৰত অনুসূচিত জনজাতিকৰণ প্ৰদান কৰা হ'ব ইয়াত আপোনালোকে নিশ্চিত হওক আকাংক্ষা আছিল যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিল যিখিনি কথা দিছিল এই সকলো কথাবিলাক আজি মানে কোনো কাৰ্য মানে সাকসেস হোৱা নাই যাৰ কাৰণত আদিবাসীসকলে বিৰক্ত হৈছে এতিয়া